हेलौ गाइस, नै आं भिडिअ खालायदों फुल बागानावहाय नायदो। फुल बागान नैलाय गासिनो बिराद समायना रमायना फुल बागान बियो। नायलांदो गासिबो। सिनायगोना सिनायासैथाय नायलांबाय था। लामा सेरनि फुल बागान आं भिडिअ खालायनाय जाबाय। मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर, साबसक्राइब खालायना हो। बागाना बरिया। गारि खोलो खोलोनो समायना रमायनाथार फुल बागाना।